दिनै नैबे सेरफांगुरि आनसलिक NDFB मार्चार फेमिलिनि बामनायाव मोनसे सावरायजोबनो लादों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि थाखाय नोंथांनि बाहागो लाफैयो मा फोरमायगोन मोनसेयाव गिबियावनो आं मिडिया नायगिरिफोरनि रायजो राजा बिथांमोननिसिम आं खुलुमनाय जासिग्रोबाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानै जे दिनै सेरफांगुरि आनसलिक मार्टियार्स फेमिलि एस'सिएशन कमिटिया मोनसे सावराय जथुम हाबाफारि लादों बेवहाय दा बेवहाय सावरायनायाव जोंखौबो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि दैदेनगिरि अर्थात जोंखौ बाहागो लानो बिथांमोना हांख्रायनायाव जों दिनै बाहागो लाफैदों थांखिया बेनोदि जे मार्टियार्स फेमिलिनि गेजेराव गोबां जेंनाफोर दिनै सोमजिदों जेंनाया बुंस'नो हाया दिनै जायफोर एकर्डआव लिरनाय बायदियै जे मुंख्लं नखरफोरा बै मुंख्लंनि नामाव 5 लाख जे रां बिथांमोननि थाखाय अनसुंथाइ होनायनि मोनसे दफायाव लिरनाय बायदियै बिथांमोना बेखौ मोनफुंजोबैनि माबायाव दिनै मोनफुंनांगौनि खाथिराव बिथांमोना दिनै सावरायलायनाय बेहाय जादों आरो बेवहाय मोनसे सरकारखौ बिथांमोनहा दिनै आपिल खालामदों जे जोंनि जेंनाफोरखौ मार्टियार्स फेमिलिनि जेंनाफोरखौ जाहाथे थाबैनो सुस्रांनानै होयो बेखौ बिथांमोना दिनैनि मेलनि गेजेरजों बिथांमोना आपिल खालामदों प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जे नरेन्द्र मदि सारा जे खोथा बुंदों जे जोंनि गेजेराव दिनैसिम रिहेबिलिटेसना दिनै मोनफुंजोबाखै हार्ड कर्ट हिसाबै जोंहा 678 बाखि जानानै दं दा बिथांमोनहा दिनैसिम मोनाखै आरो बेखौ दिनै जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB हिसाबै दिनै प्रेसार होनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै बे 678आ दिनै मोनसे फाइनाल स्टेजाव फैबाय फाइनाल स्क्रुटिनि जाबाय आरो बिथांमोनहा जोंनो आसा होदों जे खुब खम समनि गेजेरावनो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो होनायनि मोनसे एसुरेन्सखौ बिथांमोनहा होदोंमोन बेनि गेजेराव मोनसे सोंथि जोबथेसालियाव थानाय NDFBनि गायसनगिरि आफादगिरि ब्रह्म दैमारिजों लोगोसे माखासे केडार्स आरो लिडार्सफोरा गनायनि मोनसे ग्रिन सिगनेल बेखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिना मोनबाय थादों बेयो बेसेबां सैथो आरो माबायदि पर्यायाव दङ बेखौ मा एक्सुवेलि जायफोर दिनै बेवहाय मोननै केटागरि जायफोर CBI केसाव जायफोर दिनै कनभिक्टेड जानानै थानाय जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे दिनै 6 जन जे मेम्बार जोंनि जे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि जे दिनै सुप्रिम कर्टआव जे दिनै माने बेलनि दिनै बिथांमोनखौ आपिल खालामदों जे हियारिं सोलिदों दाख्लै थांनाय माबायाव बेखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आफादा दिनै बिनि माबायाव जों मोनसे ग्रिन सिगनेल बा मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ जों मोनगोनखौ आसा खालामबाय थादों आरो दिनै जायफोर 57 जन NIA केसाव जायफोर दिनै केस सोलिबाय थादों सोरबाया दिनै कनभिक्टेड जाबाय सोरबाया दिनै आन्डार ट्रायेलाव दं बिथांमोनखौबो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ दिनै सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोननि रेहायखौ दिनै जोङो दाबि खालामबाय थादों दा बेयो जाफुंगोना बेसेबांसिम एक्सुवेलि बेखौ जों आसा खालामदों माने मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ जों थाबैनो मोनगोन बेखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB हिसाबै दिनै जों आसा खालामनो हायो थेंक इउ